गिबियावनो मानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै बे भिडिअनि गेजेरजों बोथोरजों जानाय लोमजानाय, खर' सानाय, गुजुनाय, गगा मोननाय, देहा गुसु गुसु मोननाय, ओंखाम उखै बेबादिनो गोदो गोदो उन्दुनो ओंखारनाय। दा बोथोर सोलायनायजों लोगोसे गोबांथार लोमजानाया जानो हमो। बे जेब्ला जायो सोरबा न'आव सासे जानाय लोगो लोगो फारि फारि बास्लायलाङो। बे जाबाय गुदुंनिफ्राय गुसु जानाय एबा जों गुदुं गुसु खेल खालामनायाव आरो दा हाद्रिनि बोथोर जाबाय बेजों बे लोमजानायफ्रा जायो। दा ओंखायनो बोथोर सोलायनायनि बे लोमजानाया मुलि जाबाबो ओरै जाबा ओरै जायो, ओरै जाबा ओरै जायो। दा ओंखायनो बेहाय मा खालामनांगोन, अबे मुलिखौ बाहायनांगोन आं दा नोंथांमोननो खोन्थानोसै। गुजुनायफ्रा हरफ्राव बारा जायो, बे गुजुनायखौ मारै फाहामनो, दा बेनि थाखायनो आं दिनै बे मुलिखौ नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। बाहाय मा मा नांगोन बेखौ आं दिनै खोन्थागोन। बेजों लोगोसे आं दिनै कमेन्टआव सिगांनिफ्राय सोंहरबाय थादोंमोन, आं भिडिअखौ बानायनांगौ जाबायमोन। बे कमेन्टआव सोंहरनाय मोननैसो मुलिखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरगोन। रायजोफोर, बोथोरजों लोगोसे जि लोमजानाय, बे लोमजानाया अबेबा मुलि मोनसेखौ जाबादि हामगोन बे जाया। मानोना खर' सानाय, गुजुनाय, गगा मोननाय, लोमजानाय, मोदोम गुसु गुसु मोननाय एबा गुजुनायफ्रा हराव बारा जायो, हामा। बेफोरबायदि गोबांथार दिनै उन्दुनोबो ओंखारनाय, ओंखाम जानो हायै, बेफोरबायदि बोथोर सोलायनाय लोगो लोगो जायो। दा बाहाय मा मुलिखौ बाहायनो, दा नोंथांमोननो जाहाथे सहाय जायो बेनि थाखाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों बे बोथोरनि जानाय लोमजानाय आरो हराव गुजुनाय बारा जानायनि जि मुलिखौ नोंथांमोननो आं फोरमायहरगोन। नोंथांमोना बे मुलिखौ खावसे बायनांगोन, खावसे न'आवनो खांनानै मोनगोन आरो एफाबां दामबो लाया। जुदि न'फ्राव जगारफ्रा दंखाजोबोबाथ' न'आवनो जाजोबगोन। दा ओंखायनो आं नोंथांमोन बे मुलिनि सोमोन्दै फोरमायनो नागिरदों। जि बोथोरनि लोमजानाय, खर' सानाय, गगा मोननाय, गुजुनाय, बिदिनो मोदोमफोरबो सानाय, ओंखाम उखै, गोदो गोदो उन्दुनो ओंखारनाय एबा देहाखौ दुरबल मोननाय, गुसु गुसु मोनबोनाय, बाहाय बाहायनो गोनां मुलिफ्रा जाहैबाय लं, एलासि, दालसिनि, गलमरिस, हाइजें थुख्रासे, हालदै गोथां थुख्रासे, आमलाइ, सेलेखा। आमलाइ आरो सेलेखाया गोथां एबा गोरान मोननैबो जागोन। बेजों लोगोसे कालमिट गांनै गांथाम, निम बिलाइ गांनै गांथाम। बेजों लोगोसे नोंथांमोना लाबावनांगोन मा, थाल मिस्रि गोसोम, संख्रि गोसोम आरो मुलिखौ माजों बानायगोन, मुलिखौ बानायगोन बेरे मोदैजों आरो बाहाय होनांगोन थुलुसि बिलाइ एबा थुलुसिनि रस, बेखौ बाहायबानो जाबाय। बे गासिबो मुलिखौ ज' देग्लिनानै लादो, देग्लिनानै बेरे मोदैजों फुदुंनानै अबेबा बयामफ्राव सोना लाबानो जाबाय। गासिबो मुलिखौनो परिमान नायनानै सेलेखाफोरखौ थाइनै थाइथाम, आमलाइफोरखौ थाइनै थाइथाम होबाय, निम बिलाइफोरखौ नायनानै गांब्रै गांबाल' होदो, बारा गोखा जागोन। हालदैया थुख्रासे, हाइजेंआ थुख्रासे, बिदिनो कालमिट बिलाइया गांनै गांथाम होदो। नामावगोन मोनसे बुस्थु, बे जाबाय मानिमुनि बिलाइ 6-7थासो होदो आरो उसुमै फिथाइखौ 6-7थासो होदो। लोगोसे जुदि उसुमै फिथाइखौ मोनाखै बिजौखौनो मोनथाम मोनब्रैसो होबानो जाबाय। बेबादिनो लं, एलासि, दालसिनि गासिखौबो परिमान नायनानै देग्लिनानै फुदुंनानै लाबानो जाबाय बेरे मोदैजों। थाल मिस्रिखौबो बारा होनाङा आरो संख्रि गोसोमखौ परिमान नायनानै होबानो जाबाय। बेखौ जयै देग्लिनानै बेरे मोदैजों फुदुंना लादो। बेरे मोदैया बुरजाबा जेसेबां बुरजा एसेबां मुलिया बुरजा जाहैगोन। दा ओंखायनो आधा लिटारसो बानायहैबा आधा लिटार बानायदो, बा बेनि खम बानायनो सानोबा खम बानायबानो जाबाय। बे गासैबो मुलिखौ ज' देग्लिनानै बेरे मोदैयाव होनानै खनसेनो फुदुंना लाबानो जाबाय। एसे गोदौजासे, गुदुं जाजासे फुदुंदो। बेनि उनाव बे रसआ गासिबो गोसारजोबगोन। ओमफ्राय बेखौ फुङाव खनसे, बेलासियाव खनसे, मोनायाव खनसे बाहायबानो जाबाय। मानोना बोथोरनि लोमजानाया सोरबा सासेनावल' जाना थाया आरो मोनसे रोखोमनिल' नङा। गुजुनाय, गगा मोननाय, खर' सानाय, बिदिनो लोमजानो ओंखारनाय, ओंखाम जानो हायै, देहा गुसु गुसु मोनबोनाय, बिदिनो मोदोमफोर सालाबायनाय मोनगोन। दा ओंखायनो बे बोथोरनि लोमजानायाव बे मुलिखौ जेब्ला नोंथांमोना बाहायगोन, बेखौ न'आवनो बानायनो हागोन। न'आव बानायना लाबानो जाबाय। एसे खस्थ' जागोन, बाजाराव खावसे बायनांगोन, उनाव खांनाय मोनगोन माखासेया। दा ओंखायनो जेब्ला बानायनानै नोंथांमोना बाहायगोन, निसय प्रमाणखौ मोनगोन। आरो गुजुनायफ्रा बेजोंबो जुदि खमायाखैबा मा खालामनांगोन, हर समाव गुजुनाया बारा जायो, अब्ला नोंथांमोना बेसरनि थाव गुबै जुदि न'आवफोर दङबा, बा बाजारनिफ्रायबाबो किसुमान मोजां थाव गुबै मोनो, बेखौ आधा चामचसे जेब्ला लोंना होगोन, बे बाराद्राय गुजुबाय थायोबा लोंना होबानो जाबाय हराव उन्दुनाय समाव। जेब्ला बेखौ बेसर असेनि थाव गुबैखौ आधा चामचसे
बे गुजुबाय थायोबा मोनायाव लोंना होदो अब्ला मा जागोन बे गुजुनाया खमायलांगोन मानोना जेब्ला गुजुबाय थायो गारमायाव फिथर सिखारो बे फिथरा जेब्ला गुजुबाय थागोन अब्ला मा जागोन मानबाय थागोन दा ओंखायनो जेब्ला थाव गुबैखौ लोंना होगोन बे थावा माने रिमोन होगोन अब्ला जोंना हां लानाया प्रब्लेम जाला बेजों मा जाबाय गुजुला दा ओंखायनो बेखौ बाहायबानो जाबाय बे जाबाय बेजों लोगोसे आं दिनै कमेन्टआव सोंहरनाय मुलि मोननैखौ खोन्थाहरनो सानदों मोनसेया जाहैबाय गोबांथार सिगांनिफ्राय सोंहरबाय थादोंमोन भिडिअफोर बानायनो थाखाय खोन्थाहरनो हानाय जायाखै नैबे नील अपराजिता आरो बेयो मोनसेया गुफुर थायो दा जायना बगास्राब जादों नोंथांमोना बे अपराजिता नील एबा गुफुरनि रोदा दोंथाबखांना लानानै देग्लिनानै फुं समाव बेनि रसखौ दिहुननानै उदै खालियाव सप्तासे 7 दिनसे जेब्ला बाहायबाय थागोन बगास्राबनि प्रब्लेमा खमायलांगोन एबा किसुमान हौवा मानसिफोरनावबो जायो बगास्राबनि प्रब्लेम जायो बा बेफोरबायदि जुदि प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना बेखौ बाहायनो लाबानो जाबाय जाय बिथाङा दिनै कमेन्टआव सोंहरदोंमोन आं नामफोरखौ बुंहरला बगास्राबनि सोमोन्दै सोंहरदोंमोन बे अपराजितानि रोदाखौ देग्लिनानै फुं समाव उदै खालियाव बेबायदिनो 7 दिनसे बाहायोबा नोंथाङा प्रमाणखौ मोनगोन बेजों लोगोसे सोंहरबावदोंमोन कमेन्टआव सालमाय ओंखारोबा मा मुलि बाहायनो मुलि बाहायबाबो हामाखै आं नैबे बिफांनि नामखौ दाबो मोनाखै बे फाथै बादि बेयो सिगाङाव आं मोननैसो मुलियाव नांगौ होननानै खोनादोंमोन बेखौ सालमाय जेब्ला बाराद्राय ओंखारबाय थायो अब्ला मा खालामनांगोन बेखौ सालमाय ओंखारबाय थाबा एकदम फिथर बिराद जादों अब्ला मा खालामनांगौ बेखौ ओरै माबानानै बिलाइखौ नोंथांमोनहा निश्चय सिनायखाबाय ओरै सिफ्लेनानै जेराव जेराव फिथर ओंखारदों बेखौ ओरै फुनना लाबानो जाबाय बेबायदिनो फुनना दोनबानो जाबाय अब्ला मा जागोन बे फिथरा लासैनो बेनि रसजों खमायलांगोन नङाबा बारानिफ्राय बारा ओंखारलांबाय थायो फिथरफ्रा जेराव जेराव जादों बा ओरै फुनना लाबानो जाबाय खाफालफ्राव जायो बेखौ बाहायजोबबानो जाबाय बे सालमाय मोखाङाव एकदम गोमोन गोमो बिराद फिथरि बेग्रोबा बेखौ बाहायनो लाबानो जाबाय नाथाय आं बेनि नामखौ मिथिया सोरबाफोर जुदि मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय नै बिलाइखौ फाथै बिलाइ बायदि नुयो बिफाङा दैस्रां बेखौ बिलाइखौ खानानै जेराव जेराव सालमाय फिथरा जादों बाहाय बाहायनो लाबानो जाबाय बेजों लोगोसे नानेकानिबो सोंहरदोंमोन एबा मोखां गोसोम गोसोम जायोबा बाहायनो थाखाय सोंहरदोंमोन बाहाय मा खालामनांगोन बे बिलाइखौ बिजौ मोनथाम मोनब्रैसे ओमफ्राय हालदै गोथां लादो ओमफ्राय निम बिलाइ बे मोनथामखौ मिस मिस उननानै जेब्ला लेप होबाय थागोन नानेका आरो सालमायनि गोसोम जानाय दागफ्रा लासैनो बिदिनो 15-20 दिनसो जुदि बे लेपखौ हराव बारा गोबाव होना दोननाङा बिदिनो 2 घन्टासे लाबानो जाबाय बा हरसे थाला दोननो हायोबाथ' मोजां खोथा बिदिनो लाना फुननानै सुना लाबानो जाबाय खिन्थु सानाव होबा खामानि जानाय नङा मानोना नानेकाया सान्दुंजों बांसिन माबा जायो दा ओंखायनो बे बिलाइ माने बे बिजौखौनो लाबानो जाबाय बेबायदिनो मोनथाम मोनब्रैसो लादो बिजौखौ ओमफ्राय निम बिलाइ लादो ओमफ्राय हालदै गोथां बे मोनथामखौ मिक्स खालामनानै उनग्लिनानै माने मोनायाव उन्दुनाय सिगां 2 घन्टा हाथ्राबाबो 1 घन्टासो लेप होनानै सुना लाबानो जाबाय बेबायदिनो नानेका आरो सालमायनि गोसोम दागा लासैनो स्रां जालांगोन आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जिखिनि हादों बोथोरनि लोमजानायनि सोमोन्दै गुजुनाय गगा मोननाय खर' सानाय बिदिनो देहा दुर्बल मोननाय ओंखाम जानो हायि बेफोरनि सोमोन्दै खोन्थाबाय गुजुनायबो खोन्थाबाय लोगोसे सालमायनि सोमोन्दै खोन्थाबाय बगास्राबनि सोमोन्दैबो खोन्थाबाय नोंथांमोनहा मुलिखौ बाहायनानै नायदो आरो जायफोरना नानेकानि एबा सालमायनि गोसोम दाग दंमोन आं बेनि सोमोन्दैबो खोन्थाबाय बाहायनो नायबानो जाबाय बाहायनो नायबा निश्चय प्रमाणखौ मोनगोन आरो बेखिनिखौ बुंनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।